थाबाय बयबो रायजो राजा बिथांमोननिसिम आरो प्लास बड'लेण्ड बुब्लि दा आं गिबियाव गभर्नर बिथांखौ माने थेंक्स होनो सानदों माने साबायखर बावनो सानदों मानोना नैबे समाव जोंनि बिटिआर एबा बिटिसि हालामनि बयबो रायजो राजा आरो बयबो बिभिन्न जनगोष्ठी बिथांमोननि रायजो राजा बिथांमोना आरो इन्टेलेक्सुयेलफोरा मोनसे गुड गभार्नेन्स लाबोनो थाखाय बयबो सानदोंमोन आरो साननायनि थाखाय बिथाङा मोनसे थि डिसिसन लादों आरो लानायनि थाखायनो दिनै गभर्नर रलाव माने बाबेनलांबाय जायनि थाखाय आं बिथांखौ मोनसे गुड गभार्नेन्स लाबोनायाव हेफाजाब होगोन आङो सानदों आं माने केन्डिडेट हिसाबै सुक्लाय सेरफां नं 29 सुक्लाय सेरफां कनस्टिटुएन्सि हिसाबै बेखायनो आं बिथांखौ गिबियाव थेंक्स होनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो नागिरदों लकडाउना बयबो मिथिगौ लकडाउना थांनाय माने 21 तारिखै माने जागायदों फार्स्ट स्टेप 26 तारिखै बेनि उनाव आरो नेक्स्ट माने जागायबावदों सेकेन्ड स्टेप दा बेवहाय माने बयबो माने केन्डिडेटआ गावबा गावनि न'आव थानानै माने जिरायना थानो गोनां जादों आरो बयबो मिथिगौ नैबे समाव माने COVID-19 मुलुगनाङै माने साग्लोबसारदों आरो बेवहाय बयबो हादोराव बयबो रायजो राजानियाव गोसारदों दा बेखायनो जेरैबायदि माने प्रधान मन्त्रिया फोसावदों जोंनि भारतआव आरो बेखौ मानिनानै सोलिनांगोन आरो सोलियोब्लानो ससियेल डिस्टेन्सिंखौ लाखिनांगोन अब्लानो जोंनि गेजेराव जेरैबायदि माने गोसारनांगौ बे माने थागोन दा बेवहाय आं मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों जोंनि जायफोर UPPL हान्जानि माने सापर्टारफोर बिथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नार्भास जानाङा इलेक्सना फैगोन सानसे नङा सानसे जागोन इलेक्सना गिदिर मेटार नङा मानसिनि जिबना गिदिरसिन बेखायनो इलेक्सनखौ माने बांद्राय सानालासिनो जोङो सुबुं माहारिनि जिउखौ बोरैहाय माने बासायगोन बेखौ फार्स्ट गिबि खेब सानग्रोनांगोन बेनि उनाव आरो नार्भास जानानै थानाङा सानसे नङा सानसे जागोन जेब्ला फोसावगोन बयबो जोंनि जिखिनि माने गुड गभार्नेन्स जायफोर मोजां खुंथाय लाबोगोन बयबो रायजोआ लोब फैनानै आरो हेफाजाब होनांगौ आरो बयबो माने हेफाजाब होलायनानै बिथांमोननि जि 17 बोसोराव राजत्व खालामबाय माने गाज्रि माने जिफोर कारापसन खालामबाय बेखौ मुक्त खालामनो थाखाय नार्भास जायालाखिनो बयबो लोब फैनानै जाहाथे माने फैगोन इलेक्सनाव जेब्ला माने इलेक्सन जायो बे समाव बयबो भट होनानै जाहाथे बे UPPLनि गासैबो बिजाथिफोरखौ जाहाथे देरहासार होयो बेखौनो आङो रायजो राजानिफ्राय गुरै खावलायनाय माने खावलायनाया बेनो जे बेवहाय गोबां माने कारापसन जादों 17 बोसोराव गोबां उदाहरन होनो हायो जोंनि सुक्लाय सेरफाङावबो होनो हायो बेनिखायनो आं मोनसे खावलायदों जाहाथे बयबो रायजो राजाया UPPLखौ सापर्ट होनानै माने गुड गभार्नेन्स जायफोर सोबख'नाय नासयनाय गादबनाय बिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बयबो लोब फैनांगौ आरो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै देरहासार होनांगौ माने जि समनिफ्राय ओंखारदों आं बुंबाय थादों इजिलि बिथांमोननि कौशला माबायदि बेखौ गोदोनिफ्रायनो जों मिथिगौ आरो बयबो जोङो माने सापर्ट होनानै बै समाव माने देरहादोंमोन नाथाय दायो जोंनि नैबे ओनसोलाव बिथांखौ इगनर बा जोगारनाय मोनसे माने थिंकिंआ फैदों बयनियावबो गोसोआव साननाय फैदों आरो बेबायदि हिसाबै आङो इजिलि देरहागोन मानोना बिथाङा 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जोङो A to Z माने आसि दिन्थि बिथांनि माने जिफोर कारापसन बेफोर कारापसनफोरखौ देखायना होनो हायो आरो देखायगासिनो दङ ससियेल मिडियायाव देखायगासिनो दङ आरो नोंथांमोना नुखादों बे ससियेल मिडियायाव जोंनि माने जिफोर IT सेलआ माने हगारबाय थादों बेवहाय माने नुगासिनो दङ बेवहाय माने इजिलि जोङो देरहागोन होननानै आं 17 बोसोराव सासे MP दङ जोंनि
नं 29 सुक्लाय सारफां कन्स्टिटुएन्सियाव मोनथाम टार्म्स जाबाय दायो फार्स्ट टार्म सेकेन्ड टार्म्स जोब्बाय थार्ड टार्म जाबाय माने एमएलए दङ जोंनि लकेल एमएलए तामुलपुर माने कन्स्टिटुएन्सिनि आरो बिनि उनाव माने 15 बोसोर बिथाङा माने 5 बोसोर एमसिएलए 10 बोसोर इएम बेवहाय जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगानायखौ जों नुनो मोना आसि दिन्थिनानै बुंनो हायो जोंनि सुक्लाय सेरफाङाव मा इनस्टिट्युट लाबोखो बे 17 बोसोराव चेलेन्ज बुंनो हायो जोङो मा इनस्टिट्युट लाबोखो मा जौगानाय लाबोखो आसि दिन्थिनानै बुंलाय बिथांमोना बबे मोनसेखौ लाबोखो बे 17 बोसोराव कुनु मोनसे माने ओरैनो हाबदान बानायो अनलि माने मा अन्थाइ खाम्फा गायसनो जेबो गैया ट्राइबेल हस्टेलाबो मोननो अन्थाइ खाम्फा गायसबाय जोब्बाय दिनैसिमबो जाफुङासै आइटिआइ लुगोन होननानै न'खौ लुना दोनबाय ग्रें ग्रें जेबो गैया माने बास टार्मिनालनो वालखौल' बानायबाय थाखा जानो थाखाय माने वाल गाथिनानै दोनबाय जेबो गैया आरो गोबां उदाहरन होनाय एसआरडि लाबोबाय न'खौल' लुनानै दोनबाय जेबो गैया आरो बहुद उदाहरन होनो हायो गोबां माने इरिगेसननि बान जादों जि समाव माने दै गैया जेराव दै गैया बेयाव इरिगेसन जादों आरो नोंथांमोना थांनानै नायनो हायो जिहेतु माने नोंथांमोना जितु माने माबा मिडिया नोंथांमोना जायगा जायगा जोंथ' देखायनानै होनो हायो जेराव जानांगौ बेवहाय जायाखै थाखा जानो थाखाय लाबोदों गोबां आसि दिन्थिनानै होनो हायो गोबां जायगायाव हाबदाम खामानि मावदों बेवहायबो दाबो केनेल थिक नंजोबा जोंनियावथ' अल आसामनि गेजेराव सेकेन्ड लार्जेस्ट माने इरिगेसन दिनै बियो दै मोना केनेलानो थिक गैया साब केनेलाथ' बायफ्रुजोबनानै दोङो जेबोआनो गैया दिल्ली देरहानाय कारना बेफोरनो आइएन' 17 बोसोराव खुन्था थसे थनै गोनां आं देखायना होनो हायो मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन आं आलासि जानो बेवहाय आंखौ माने बुंदों मात्र थिंजों आरो खुन्थाजोंल' मोनदोनो नुबारबायबो आङो न'खौ बेबायदि गोबां जायगायाव उदाहरन होनो हायो आरो गोबां दोङो माने जब कार्डआथ' माने जब कार्ड माने हल्डारफोरनियाव माने गैया माने माबाया जब कार्डफोरा गावसोरनि माने भिसिडिसिनि चेयारमेननि आखायाव दङ बा मेम्बारनि आखायाव दङ फैसा फैदों दायो फैसा हाबदों गावसोर बहनना लादों आरो बेखौथ' प्रेक्टिकेलि देखायनो हायो बेफोरनो कारापसन दाबो कारापसन ओरैबायदि कारापसन दा बेनिखायनो जों खावलायदों मा माने बयबो रायजो राजाया जाहाथे लोब लोब फैनानै बिथांमोननि माबाखौ जोखारनांगौ एबार आं बेखौनो मोनसे खावलायनो नागिरदों 2020आव जे इलेक्सन जागोन 2020 मायथाइनि बेवहाय आं बेखौनो खावलायनो बै कारापसनफोरखौ माने फिनिश खालामनो थाखाय दुर्नितिफोरखौ फिनिश खालामनो थाखाय बयबो रायजो राजायानो खौसे जानानै माने गोदान मोनसे सरकार लाबोनो थाखाय मोजां मोनसे सरकार लाबोनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय जाहाथे नैबे सुक्लाय सेरफांनि रायजो राजाया सांग्राङै थानानै बिथांमोननि जेसेबां लब दिन्थिया मानो बेखौ जोगारनानै माने इउपिपिएलनि हानजानि बा आंनो माने ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै बिथांमोननि कारापसनखौ फिनिश खालामनो थाखाय मोजां मोनसे सरकार खालामो बेखौनो आं खावलायहरदों 17 बोसोराव मा लाइमोनफोरनि साख्रि होनो हादों संस्थापन होनो हादों जेबो गैया गोबां मानसिया बेकार जानानै दङ एमए पास बिए पास जानानै दङ गोबां माने बिएससि एमएससि जानानै दङ बेवहाय माने मोनदोंबा गावसोरनि न'खरनिल' परियाल केन्द्रिक माने राजनितिक बेवहाय सोलिगासिनो दङ जाय बेरायदों बिनि हिन्जावा मोनदों जाय बेरायदों बिनि गथ'आ मोनदों कुनु माने जयगतानि खोथा गैया आसि दिन्थिनानै बुंनो हायो जोङो खिन्थु बेखौ माने बुङोब्ला गाज्रि जायो गोबां देखायना होनो हायो गावनि गथ'आ मोननाय जाय बिपिएफआव बेरायदों जाय बिपिएफआव बेरायदों बिनि हिन्जावाव मोनो गोबां मानसिया बन्सित जानानै दङ आरो कुनु मोनसे पलिसि गैया बे सुक्लाय सेरफाङावल' नङा बिटिसि ओनसोलनि सिपनि मोनसेबो पलिसि गैया
संस्थापन लाइनाव आं जे माने बयबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोनसे संस्थापन लाबोनो थाखाय गुड गभर्नमेन्स लाबोनानै गावनि जिउनि माने जिथु मोनसे संस्थापन लाबोनो थाखाय मोनसे जोङो बुङो मोनसे स्ल'गान होदो एक भट एक परिबर्तन एक संस्थापन सिन्ताधाराया बिदि नङा जायफोर लाइमोनफोरा गोरों गोरा बिथांमोना मेरिट बेसिसाव मोनगोन कुनु मोनसे माने थाखा फैसा नाङा बेवहायथ' बिथांमोननि जिथु माने साख्रि मोननाय माने जायफोर मेरिट बिथांमोननो मा खालामो फैसा होयोब्लासो मोनो फैसा होआब्ला मोना दा जोंनियाव बेफोरबायदिया सोलिनाय नङा आनखि आं कारापसन होननायखौनो माने मोजां मोना आंनो माने बेबायदि कारापसननि माने भान्डारखौ नाङा आंनो दा बेनिखायनो आं बुंनो सानगोन जे माने कुनु माने फैसा गैयालाखिनो जायफोर संस्थापन मोननो गोनां मेरिट बेसिसाव मोनगोन कुनु बेखौ माने लाइमोनफोरा सिन्ता खालामनाङा जायफोर मेरिट बिथांमोना जायफोर मोनगोन माने जायफोर जग्यता दङ बिथांमोना बिना फैसायाव साख्रि मोननाया रोखा माने लंकायाव थांबा राबन जायो होननानै लंकायावथ' गोबां मानसिया लंकायाव थांदो धरिल' रामा थांदो लक्ष्मणा थांदो सीताया थांदो नङा होमबा बेवहायथ' बिथांमोनाथ' राबन जायाखै दा थिग बेबायदिनो जोंनि UPPL सरकार फैयोब्ला माने साननो नाङा जे लंकायाव थांबा राबन जागोन जेसेबां माने बेवहाय जिफोर माने केन्डिडेट जादों बयहानो बेवहाय मा होनो इडुकेटेड आरो प्लास माने संगठन खालामनानै फैनाय माने फ्रायानो माने जाति संगठन खालामनानै आरो जातिनि मोनसे सिन्ताधारा लानानै फैनाय जि माने दोलोआवनो थाया मानो बिथांमोना मोनसे जातिनि खामानि मावबोनाय ओंखायनो आङो निस्सय सानदों बेहाय कुनु दिन माने लंकायाव थांबा राबन जागोन होननानै बयबो नैबे BTC ओनसोल बा BTR ओनसोलनि हालामनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना बेबायदि साननाङा बयबो लोब लोब फैनांगौ आरो भट होनानै देरहासार हो 5 बोसोरखौ नाय 5 बोसोरनि उनाव जुदि जों जुदि भट लानानै जुदि लंकायाव थांनानै जुदि राबन जायोबा 5 बोसोरनि उनाव चेन्ज खालाम नङा होमबा आंथ' बेबायदिखौ माने जिफोर माने गाज्रि पलिसि खालामग्रा कुनु दिन आं सुखुनायबो नङा आरो नांगौबा आङो 5 बोसोराव जुदि सोरबा जुदि लंकायाव थांनानै राबन जायोबा UPPL हान्जाया आंनो नमस्कार लागोन कुनु दिन आं बेबायदि कारापसन होननाय माने बेबायदि माने सरकाराव आं थानाय जानाय नङा मोननायनि बाथ्रा बुंनो दुखु मोनथावनायनि बाथ्रायानो नङा आरो माने कनस्टिटिउसनासो बुंगोन राइट टु राइट रंखौ रं बुंगोन नङा होमबा दा बेवहाय माने माने दुखु मोननायनि खोथायानो फैया जों साफ्रोमबो केन्डिडेट बिथांमोना EM जानो हागौ बा MCLA जानो हागौ बयबो दायो मा 4 तारिखै माने इलेक्सन जागौमोन बिनि सिगाङाव 21 तारिखै माने नमिनेसना एक्सेप्ट आरो माने उइथड्र बे जानानै थांबाय जाना थाङोब्ला बेवहाय बयबो केन्डिडेट बोरैहाय सासनखौ मोननो बेवहायनो जों बुंनो हायो जे बिथांमोननि जिखिनि बाथ्रा बुंदों गभर्नरखौ माने मा होनो आयेननि फारसे माने खामानि मावाखै होनना बुंदों आरो आयेननि फारसे जों माने BTC हालामनि बा BTR हालामनि मानसिफोरखौ बुंदो सोलोंनानै ला गोबां हान्जानि बिजाथिफोरखौ बुंदो बेबायदि माने बुंनायखौ आङो साबजानाय मोनाखै मुर्खनिसो माने भाखा होननानै आं बुंगोन मानोना कनस्टिटिउसनखौ बयबो नायो आरो सोलोंनांगौखौ सोलोंनानै लाखायो आरो एसेबां माने आसि थुनानै गुबुनखौ बुंनायनि स्लाय गावसो सोलोंना लानाया बेटार जोबथियाव आङो बयबो नैबे 29 नं सुक्लाय सारफां कनस्टिटिउन्सिनि आइ आफा रायजो राजा आरो बिभिन्न जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनखौ माने राव धोरोम बासियालासिनो जाहाथे बयबो लोब लोब फैनानै जेब्ला माने इलेक्सननि डेट फोसावगोन अब्ला बयबो रायजो राजा बिथांमोना ट्रेक्टरनि सिगाङाव भट होनानै आंखौ जाहाथे देरहासार होयो बेखौनो आङो गुरै खावलायनो थाबाय आरो जोबनायाव आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै माने फोजोबबाय